अच्छा बुं खिया के चुखाना सिन बाइक बेफोर Hah? तो Hah? Ini nang ya kok, ini nang ya. एक्चुअली तिनी फुवाइनि 9टा 9:30 9:30 रावंनाय चिंथियो क्या खूब सफैयो खूब सफैमोके ड्राग्स पाइनाय बै फानाय ब्रां क्रुंलाय दमो चिनारो आसापारा यूनिटनि वाइबिराव आं बै क्रुंसा आके क्रुंसाके ब्रां सहनो जुं थांलायहा फार्स्टके जुं सातनालाव से माइनाय हिंखनाव सातनालाव माइया एरपरेके सुकनासरा कलेज सामो माइनाय हिंखनाफिया आरो माइया याव गोथाव सबो कांचनपुर न माइनाय हे जुंसिया आखेर आरो जुं कांचनपुर सवा कांचनपुर सौखे ड्राग्स फानाय नखे बाले रमिनो जुं माइरुहा आखे जे पाइनाय नखे रम माइरु आखे खाइथा आखे बो ड्राग्स के बसे बनि परिमाण के क्वांटिटी बिनि 100 ग्राम राव मतो नंनाय बनि बाजार मूल्य रो जे पाइचाने रो जे सामो बो जे फानेहा जे बुं सामो बके 20,000 नि ओ केमा ए बोनो चु तिनियो ब्रानो रो वाइबो अफिस न तै बेहा आके बोनो चु सावै न फैनाय केताव के चु एसे वाइबी बेके चु साख्लै मके बो गोबां मानसिनि एलाकाओ शुधु आनंद बाजार थावया सारा त्रिपुरा एलाकाओ जानजानि एलाकाओ चिनी जुवाइन तंनाय वाइबी राव आकेत्रे चिनी समाजनि हामपान्दानाय नाय तंनाय चुद्रिम थराव बदिमा समाजो उमचांया खौनमा सामुनो जुं तावसिसा नाये एलाकाओ चराय न फुंलाय मेके हामनाय हिये जतन पालसायो आखे बाले जदि याव बैमाल बैमाय हांखे 20 काउले जुं केहानो पो सारौया आइन न तो जुं ल एन्ड अर्डार आइन जे तमदय प्रशासननि नांख्रुमा लायनो जुं जेल रखो मानि हाबा जुं लानाय जतन खाकजाहा Acha ingke tinio ba mane ke sop mayok mobrok kem tiyo ni. माया मोब्रो के जयमनी निहे जुं नावो मुंग के बाले हाजाराय बुंनिजेर यूज केमो 2 बছर का आइन बुं सावो आके बो ड्राग्स लाइनो बिनि नो खुंफोनक चावहा स्कांफो गारि गुरा फोटो गारि गुरा चावहा इवेन बि साबै तको कावलाय थारमाने आइ लामा वाइनो बुंफोनो चिनि रवाइबि अफिसो कसेहा आं आइनि लाइफ काहाम जीवन आं फेरावनाय पेला आं बदि खिलासिया या बद्राख लानाय पनो तेबु चिन बिसकाव कसे ड्राग्स हेरना के चायमा जा पुलिस वाइबिया लासिया रम आनाय रम के जेल महानाय जेल खादुंनाय बिसा सिति सेंनाय बि भत्रे के लाला थानाय बाके नो आरो खम के नि लाइ बुसे बि बुसे इमसा बुसे टाइम फाबदि मा कासै सातवा दिंखा न माय हा बारि हामा कलेजमेन मनला हा सासु का बुआ कानपुर बाजार भो खरिज बुआ रो बुआ बि खुब सापाया ओहा आसु नाम तेले साना आं देउना ना त्रे बि फा आइ मोखे हजार आइडिया आइ पारा को जारेहान पारा आइ आपर मोखे कौसरम रिया चिन जइन बाजामा रो ड्राग्स तला लाइदि चिन ड्राग्स लाके सरि फटिनाय नस्त होनाय आं फा निजे लाय सरि नस्त हा बि फिसा तांसार मायाव हा आं गारि तुं गुरा तुं सफाय हालाव बायनि
Abu lama thang ye. Abu na jin join thoro. Abu na tatai salai tale. Kam ke suri. Kam ke to nai tang cha nai. Pak bajama ya nama drugs nu ta Palestin. Ta pho ta salai di. Drugs phal khe jing wai bia bai me nai roma nai. Roma ke bu nai. Ang na bu di no na bu nai. Je bruk na pho mai ake.